30 জানুয়ারি 2026 মিয়া হর কত শুনছি 10:30 জিবি হসপিটাল চিনি প্রবীণ চিনি কর্মী চিনি মঠানি কর্মী ওয়ারিয়ার্স ব্রহ্মনাম প্রভাত দেববর্মা বয়স 57 বছরনি মিয়া হর লাংমা চাফা জিবিব বনি বাগै सोंबालाय खालदलाया चिनि मठानि सिङाव फाइजा चिनि ब्लक प्रेसिडेंट ब्रह्मनाम बुद्ध देबबर्मा चिनि साब जनरल चेयरमैन सन्जय देबबर्मा ताई चिनि वाइटेपनि नेतृबृंद दुर्जय देबबर्मा ताई सुमंत देबबर्मा आरो फंबाय फंबायो जों बर्थमानबा सोंबालाय खालदखनाखा एबं ताई बिनि नग दंफुंनि बरक बिनि बिहि ताई बसा बोरै माथाम ओमफ्राय जला खरबसा आगे याखारि कलां थाङाबो बस अनेक लिगरिन जुमिबो बिनि राजनीतिक जीवनाव बकुनु जिनि नेशनल पार्टी खायो रिजनल पार्टी मान खायो এবং हानो हामदंनाय दफानो हामदंनाय खरबसा बरक बतिनि याखारि सामाव बायसिनि बेलाय खदिंखा कैसा सहजुद्ध तंमानि सिनि बनि बगै नों संखा दुओ এবং बिनि आत्तास रेस्ट इन पीस रिप आत्तास सान्थिंथों जे जागाफोर दंथों बिनि आत्तास सान्थिंथों ताई बिनि नग नखुंनि बराव बहायनो बिनि बुखा खामानि बं नग नखुंनि बाक्सानो सिनिबो संवेदना जानखा आबुन बागै संबलाय खादुखुनानै आबुनो बिनि मुसुमारक खायनाम बिनि तंमारक दखानि बागै सामफायन तंमारक गाबोर सरकारि खायमा थांनाय जोंनि जायगायाव थांमाराव बिदिनो बेलाय खटिंखा जोंनि आबुनो खादुमानि खहाय